फैबाय दा नै हिनजाव गोदान बरायनो रेडि जादोंलाय मोसाग्लुंथारसै एबार जोंहा मोसानो टाइमखौ मोननाय नंलासो टाइमा जानाय नंला ना न' सिङाव लाबोनो नागिरदों बरायदों दे आमाय थाब थाब लांनानै लाबोफिनो बिमा मासे नै दासो हिनजाव गोदान लागोफोरखौ ओंखाम जाहोबाय दा निरित बसनो नागिरबाय दा निरित बसखांनानै हिनजाव गोदान लागोआ बिदाय लानानै थांसिगोन जाबाय बैयाव थांनानै नाया नोङो दिनै फिथाइनि बार होदो दामासै
दोनलांदो आं रागायानो हालाहाय दोनलांबावो नै बेंक पार्टिजों गोगोम मोसाखांबाय जोंनि हिन्जाव गोदान लागा थांखांनानै ओमफ्राय दा नै ओंखारलांबाय फुरियाफ्रानो माखौथो लाथुमा नोंस्रा दसेनो लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो सोलिनो मोजां दङ हाबायाथ' जोंना मैया जानानै थांबाय ओमफ्राय नै दिनै रिसिपसन फुंनिफ्रायनो गलाय गुजाय मुस्रांनो मावस्रांबाय मावग्राफ्रा आंथ' दासो सिखारदों नै सिखारनानै दासो एसे ब्लग खालामबाय नायनोसै नोंथांमोना मा शेयार खालामनो हायो एसे शेयार खालामनो नाजानोसै खामानिया माबायदि बिजि जायो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा ओमफ्राय लोगोफोर हाबाया सोरनि होननानै बुङोबा आंनि मादैनि फिसाज्लानि हाबा फंबाय जायो आंहा माबायावनो क'क्राझारावनोखा आरो रमानपारायाव हिन्जाव गोदानाबो क'क्राझारनिफ्राय लानानै फैदों नै दिनैनि मानसिफोरखौ जाहोनायनि मैगं हालायबाय रिसिपसनाव जाहोनो अमा रुदों नै हाबानि अमाया रुनानै एवगोन ओमफ्राय नै मासे सिथारगासिनो दंबावो दहाय गिदिरसिनखौ सिथारखांबाय दा एसे फिसाखौ सिथारबावबाय ओमफ्राय नै हाबानि गेट साजायनायफोरखौ आङो नोंथांमोननो मैयाबो शेयार खालामनो मोननाय जायासै दिनै नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो माबायदि साजायदों ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राखौ मैया साजायनाय जायाखैमोन नालाय दिनैसो साजायदों नै साजायगासिनो सिबस्रांबाय दे माव दे मोजाङै माव बेबो बिबोनां हौवा गोदाननि बेवाइ देलायखांबाय नै सनाफोर एसे थांसैलाय रिसिपसनाव नै बिमाफोरा ओंखाम एसे जाना लाग्रोबाय नैबे जोंनि आइ गस्ला गलाब गाननाय दख'ना गोमोआ ओमफ्राय नैबे दख'ना गोथाङा मादै ओमफ्राय बैयो नैबे जोंनि बाजै ओमफ्राय नैबे सानैबो बिनानाव मादैनि फिसाजोफोर नै ओंखाम खुरग्राफ्राबो थिथागुरिनि ओंखाम खुरग्राफ्रा जानोसै मादै गावदांजों जिरायबाय गावनो भिडिअ हरबाय फट' खालायबाय जाबाय नैबे मादै उन्दैसिन जोंनि ओइ मादैमोन हैदो ओमफ्राय मादैमोन नाबो नानि बिदैबो लाब्रा दालि गासिबो नै जों ओंखाम जाबाय ना बिदैजों होननानै बुंनांगौ फंबायनि हाबायाव होननानै आं जाया मादैनि लुदैखौ आं नांला नै अमा बिबु बिथै अमा एवनाय ना फ्राय बिसोर सानैया बिराद जायो दाउ एवनाय बे मादैजों बे आब'जों गोगोम जायो बे सानैया बिराद जायो आरो बैथिं मादैमोन दङ र' मादैमोनखौ लाहैनोसै एसे नै मादैमोना नै जागासिनो ओंखाम जागासिनो दं दालि टमेट' अमा बिबु ना बिदै आलु कबि लाब्रा नैबेहा खाग्राबारिनि बैहा गसाइगावनि नैहा रमानपारानि ओमफ्राय नैहा सालाखाथिनि सालाखाथि सालावानि मादैमोन बिब' साब्रै दंबावो नै ओंखाम जागासिनो बै नानि मादै फिसा सासे ओमफ्राय नैबे आब' जों जाखांबावबायसो नै मालाय आरो नै बेहाबो नै नानिया ओंखाम जागासिनो नैबे जाहैबाय जोंना फंबाय दुइसिन जाहैबाय बेयो
आरो बै जायबा आदै जाखादो ओइ ससेन जोंबो बेहा हौवा गोदाननि फंबाय आंनि फंबाय नै बाजैमोन जागासिनो नै जाखांबावबायसो मालाय ओंखाम जाखांनानै लानाय जाबाय नै बिथांमोना नैबे आदै नै बिस्रा बाजैमोन मादैमोन दंलाजोबो नै ओंखाम संग्राफ्रा जोंना गामि खाथिनो थिथागुरिजोबसो जोंनि लकेल गासिबो आं जाया बै सासे नै नैबे जाहैबाय रामफलनि नैबे आफानि मादै सासे बेबो फैदों ओंखाम जानो नैबे नानि सासे हौवा गोदान हिन्जाव गोदानाबो देलायखांनानै नै रिसिपसननि थाखाय जिरायबाय दा आलासिफ्राबो फैहोलांबायना ओमफ्राय नै आइमोनहा बिब' बिनानाव 6 जनजों हौवा गोदान हिन्जाव गोदानजों फटक लाबाय नैबे जिरायनाय दख'ना गोमोआ आइ सासेया मादै हौवा गोदाननि बिमा ओमफ्राय गासिबो मादैजोब ओमफ्राय नै आंना फिसाजोआ बिनानावखौ बामनानै आंनि बिनानावनि फिसाजो बियो मानसि गोदान